माखासे बिसय आरो बाथ्राफोरा जे बोसोननि बाथ्राफोरा बुंनानैहाय गोदै जाया एबा लाजाथाव जाया एबा गोसोआवहाय लाथाव जाया। मानो होनना बुङोब्ला बे बाथ्राफ्रा माखासे बुंनायनि तारिकाफ्रा सिम्पोल जायो, नाथाय जेब्ला बे बाथ्राखौनो रोजाबोब्ला आरो गित रिलिक्सफोर बानायोब्ला बेखौनो जुदि मेथाइ बानायनानैहाय गित बानायनानै खनोब्ला ओरैबायदि जिउआव नाङो आरो गोसोआव नाङो। थ' आं बेखौनो बुंनो हास्थायदों, जोंहा जायन टीम वर्शिप टीम दङ, गान दोंसे रेकर्ड खालामनाय जादों। बे गानानो जाबाय मा मोखाङै आं नुजाबावनो। नोङो जेब्ला फैफिनोब्ला ओरैबायदि मोजां जादों बे गितआ। माने जे बाथ्राफ्रा बोसोनाव लिरदों बेबो लिरनाय दं, नाथाय बेखौ सरासनस्रायै बुङोब्ला बेखौ जोङो सिम्पोल भाबै जोङो हमनानै लायो। नाथाय दिनै जोङो बे जायन टीमनि दुवारै जोङो बे बोसोनखौनो जोङो गितआवहाय जों खोनासंनो मोनबाय। ओरैबायदि मोजां जादों आरो जिउआव नांदों। थ' बिनिखायनो आङो जोबनायखै धन्यबाद होयो बे जायन वर्शिप टीमखौहाय। गोबां सुबुंनि जिबनाव, जायनि जिबनावहाय दुखु एबा गोबां धारनाजोंहाय सैसोनानै गावखौहाय गोग्लैसोनानै दोननाय एबा गावखौ इसोरनि सिगाङावहाय समायथावथाव प्रेजेन्टआव फैथावथावै गावखौ साननानै लानायफोर, बिथांमोना नैबे गितजों खोनासंनानै जानांगौ एसेब्लाबो जिउआव सोलायनायखौ मोनदों एबा इसोरनि बोसोनखौ बे गितनि दुवारै मोनदों। आं आसा खालामो जाय बिथांमोना खोनासंदों थारैनो जिउआव मोनसे गोजोननाय आरो रंजानाय, मोनसे जिउआव थुलुंगा मोनदों होननानै आं आसा खालामदों। थ' बे समावहाय बिथांमोननि जे वर्शिप टीम इउटुब चेनेलावहाय 7.6 लाख जाबाय। गोबां मानसिफ्रा खोनासंबाय, गोबां सुबुंफ्रा खोनासंबाय। मोनसे गिर्जायाव रेकर्डिं खालामदों, नोंथांमोना खोनासंबावदो स्टुडिअ रेकर्ड खालामनाया माबायदि खोनायो एबा चार्चफोराव रेकर्ड खालामनाया माबायदि खोनायो, रियेल खननायाव माबायदि खोनायो, नोंथांमोना खोनासंदो।